फ्लिपकार्टआव आं बे मबाइलखौ अर्डार खालामदोंमोन। अर्डार खालामनायाव बिदिनो जेबो पेकेट जेबो नाम थाम लिरनाय फैयाखै आरो बेबायदिनो खलथा गोजा फैदों। ओमफ्राय आं थगायजाखोना माखोब्रा साननानै जेबो गैया नालाय बिदिनो खेवखानाय। हे गाइस, वेलकाम टू बिएन बड' ब्लग इउट्यूब चैनल। नोंथांमोनखौ बयखौबो बरायलाबाय दिनै आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय। ओमफ्रायथ' भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन गाइस। दिनै बेसेबा गोबावनि उनावसो मोनसे भिडिअ लाबोलायबाय आं। मानो होनोबा एसे समबो गैया जादों। ओमफ्राय मबाइलाबो थिग नंलाना, केमेराफ्रा एसे बोरैबा नुयो खोमा। ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ मा जागोन, मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना मिथिखाबाय। नैबे गंसे मबाइल दङ आंनाव दा, हट गार्ल ना मा होनदों मुंफ्रा। बेखौ आं आनबक्सिं खालामनो लादों आरो दा आखायाव आनबक्सिं खालामनो, माने आनबक्सिंआथ' दहाय आं खेवना नायखांबाय। मानो होनोब्ला फ्लिपकार्टआव आं बे मबाइलखौ अर्डार खालामदोंमोन। माइ निउ ब्रेन्ड डेट फन, माने बेखौ अर्डार खालामनायाव बिदिनो जेबो पेकेट जेबो नाम थाम लिरनाय फैयाखै आरो बेबायदिनो खलथा गोजा फैदों। ओमफ्राय आं थगायजाखोना माखोब्रा साननानै जेबो गैया नालाय बिदिनो खेवखानाय बुस्थुआथ'। बेयाव खेवनाय माने खेवनाय नंद्राया आरो ओरै प्लास्टिक कभार दं। ओमफ्राय बेयावथ' फ्लिपकार्टनि बै माखासे खलथा कभार प्लास्टिक बेफोरबायदि जेबो गैया आरो डाइरेक्ट बिदि खलथाल'। ओंखायनो आं डाउट जानानै नायग्रोनाय जाबाय आरो। ओंखायनो दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फिन खेबसे आनबक्सिं खालामनो लाबाय। आं थगायजाखोना माखो नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। फ्लिपकार्टआ आंखौ थगायबाय नामा? अब्ला आं आनबक्सिंखौ खालामसै गाइस, नायलांबाय थादो। नायनो हागोन नै आनबक्सिं मा दं। वाव, इनफिनिक्स हट 30i। बोरै जाखो? टेन नायनो हागोन नै। टेन होद, मबाइल दंना गैया? मा लेखासो थाखो? वाव लुकिं सेक्सि नै केमेराफ्रा। र' प्लास्टिकखौ बरन नायनां। बोरै जाखोब्रा? मबाइल हमना होग्राबो गैया नालाय जारलाथार। माने गोदान निउ ब्रेन्ड। अ माय गड, नायनो हागोन ना? आयौ, आइफननि फिसालासोबाव। बेनो आरो मबाइला नै गोदान। अ माय गड, खलथायाव मा मोनदों नायनो हागोन। ओरैहाय नै चार्जार मोनसे, एडाप्टेड केबोल, ओमफ्राय बेफोरथ' मोनखायो बे जोंनि नै कभार मोनदों, कभार फ्रि कभार। ओमफ्राय ओरै लेखा थेखा दं, बेफोरखौ नाङालै, नांला बेफोरखौ। कभारा लाजायो, बे खलथाखौ नांला, गारला हरजोब्बाय आं। बेखौलाय मानोबावब्रा मबाइल मोनखानानै, नङा होमबा? अन खालामना नायनायसै मबाइला डुप्लिकेट ना अरिजिनेल। टेन इनफिनिक्स। वाव इनफिनिक्स, नायनो हागोन। लुकिं कार्डआ सेक्सि नुखायो। वाव, नै गेवगासिनो मबाइला। मा दाबो गेवाब्रा बिगुरालाय? बे खलथाफोरखौलाय मानो नांगौब्रा मबाइल मोनखानानैलाय? बोरै जाखो बेयावनो थाबथाबाय नामा? इनफिनिक्स। गेवबायलै, नायनो हागोन नै। बेनो आरो मबाइला। बोरै जाखो? मबाइल गोदानानो अफाय थुग्रा जाखोब्रा? मा एग्रि थेग्रि सिखारला जोबखो होमबा? नै केमेराफोरखौ नायनो हागोनब्रा। बोरै जाखो? वाव, मा सिखारखोलै केमेरायावबा? नै आयै, वाव, नुदोंना नुवाखै जाखोब्रा? लुकिं बेनो आरो माने आंनि गोदान फना। आंनि लोगोफोर, देरसिन दुखुनांथाव बाथ्रायानो जाबाय नैबे मबाइला। माने दा जे आं नैबे मबाइल लादोंना, बे मबाइला आंनि नङा। ओमफ्राय बे मबाइलनि प्रसेसरा 4GB रेम, 64GB आरो। मिनिफ्लांलायलांबायसोलै भिडिअ खालामनो गोबाव जाबायना, मुदानो गैया। ओरै दार्लिं दं आंनि नोमबाजै, बेनोमोन। ओमफ्राय आंनि नङा मबाइला। बेखौ फ्लिपकार्टआव डिलिभारि चार्जजों माजों 8,200
30 थाखा थांबाय आरो बे मबाइलाव डिलिभारि चार्ज मा लानानै ओमफ्राय बे मबाइलाथ' आंनि नङा जाहैबाय सासे बिदायासो अर्डार खालामहोदों आंखौ फ्लिपकार्टआव ओमफ्राय फाइनालि दिनै सफैबाय अनलि 3 daysल' लादों बे मबाइला सफैनो आं बेखौ 6 थारिखआव अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय 6 ना 7 मोनथाय 6 थारिखआनो जानांगौ बेयाव अर्डार खालामबाय दिनै गरब्ला नुजाफैबाय आरो केमेराफ्रा नायदोब्रा जि गिदिर गिदिर मेगनफ्रा ओमफ्राय खामानियासो माबायदि जों मिथिला अब्ला गाइस भिडिअआ बेनोमोन आरो दिनैनि नैबे आनबक्सिं भिडिअआ मबाइला जाहैबाय इनफिनिक्स हट 30i मानि हट गार्ल गोगोम सेक्सि लुकिं नैबे ग्लासनि बेक साइडआ अब्ला बेखिनियानोसै गाइस भिडिअआ ओमफ्राय बेखौनो ओरैनो थास्लायस्लायनानै भिडिअ खालामलाबायनाय जाबाय गोबाव जाबायना भिडिअ लाबोया अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय